Bapak daw bibu saudon. Faग्लासो नांबाय हाबद' बै संनाया नोङो इखिजा माबा अराव सावोथ' perhalin ali Jauh deh. perhalin ah dia bang kita kembali masuk oke ini kok nanti kita ganti sini kamu ganti itu daw bibu saudon daw bibu lokal daw gedor ini halin ang lalibara wah bibu saudon nih lain apa dan Rolnya konci dotaran siang sautan sih mentar siang ro or saya kotor sama biasa songeli nih bonjeng sih ya geli baik apa kamu baik megong nih baru megong alu moनखाबाय nih बनावसो संबाय दं जोंहा गेसखौनो होफैयाखै गाबोनसो होफैगोन नै गेसखौनो दुन्दिया होदो दे दुन्दिया होबाय अराव संनायानो गोथाव अर सायख'थ' अरावनो संबाय दं जोंहा दासान्दि गेसखौनो गाबोनसो होफैगोननो एरना होदो सुनाङा नङाबा अरनि बे थुलाया माबागोन सुना नाङा डाइरेक्ट खोबना हो बाय आरोना नै लोगोफोर जोंहा दा हायावसो जासिगोन जमा थिखांनाय र' खानसि थिखांनायनि बे खानसिखौ दिखांनानै दिन्थिनि गुदुंथारलै वाव माय गड खानसिखौ दिखांनानै दिन्थिबाय आङो आलुजों दाउ बेदर दहायो नामोन सानजौफुआव ओमफ्राय दायो दाउ बेदर आरोना लकेल दाउ न'निनो आंनिनो दाउआ बुरजाथार दंखायो मासे बुथारबाय आरोना दिनै नै जानोसै आरो दायो जोंहा हायावनो जायो इयावनो जमा मा गोथाव जामारदों माबा मिमिनि माबा होनानै मस्लाखौ खालामनांला जा बेदरखौनो जानो हायाखै ओंखाम नांगोन सुदेमनो दांना लाबोब्रा आखाइजों दांनानै लाबो नांला दां जाखो